빈비세 자크 빈비세 하? 아래 기비세 하러 먹은 기비세 먹으세요 아차 아차차 जोब्बायनो बेनो लास्ट जांख्रा ना दिनै रायजोनि जांख्रा सोरबा साथा हमदों सोरबा माबा मा होनो बेखौ रेनकट हमदों बिदि ज' हालौबा इन्ट्रेस्ट जायो नङा होमबा हारसिं हालौबासो इन्ट्रेस्ट जाया मोसौखौसो रायदों ओंखाम मोनजाना मोनजायाखै जाखांबाय माथो ओंखाम मोनजायै बायदिनो मानसिफ्रालाय ओजारै इसोर मै होग्राफोर नै हालिनै मै होदों मेंबाय नै मोसौआबो मेंबाय बिराद फुर्तियाव हालौदों बिथांमोना ओरैबायदि इन्ट्रेस्टआव माने ज' हालौबा एसेबा मोजां जायोना ज' हालौबा इन्ट्रेस्ट जायोना ज' हालौबा ओइ ज' हालौबा थाम्फै इन्ट्रेस्ट जायोनो थाम्फै अरनायाबो खम जायोनो होमबा थाम्फै अरथाराखै नामा थाम्फै अरथाराखै अरदों अब्लाबो खम ना अंखा आदसा लाले अबे मासे नामा लाले बिलाय अबे मासे लाले ओमफ्राय बिलाय बे बलद लाले बलद बेनालाय आमायनालाय अबे मासे मा नाम औ ओमफ्राय बे मासेलाय मुगा बयनाबो मालाय मोसौआ नाम दंजोबो नै आमायनालाय अबे मासेया मा नाम गंमेना बेलाय थाफ्ला नोंनालाय अबे मासेया मा नाम लेंग्रा ओमफ्राय बियो मासेया ओरैजाय लानोसैलै आङो अबे मासेया मा नाम पाइलट अबे मासेया मायै मासेयालाय थाफ्लाखाय थाफ्ला नाम दोनबाय खोमालै बिसोरो थाफ्लाखाय थाफ्ला नाम दोनबाय आदैनालाय अबे मासेया मा नाम हिर' ओमफ्राय मासेलाय बे मासेया पाइलट बेनाबो नोंनालाय आथाय अबे मासे आथाय मानिबो आथाय आदसा नोंनालाय लरगल गोजा बेना लरगल गोजालै फंबायना नोंनालाय हा मा नाम थाफ्ला गोजा माथो मोजां लाला हनै बेना लाजिलायदोंलै मानसिफ्रा नोङो जानानै फंबायलै नायाखै बे जाबाय जों गामिनि गासैबो आंनिनो मा जाजोबो सोमोन्दोनि बे बिदा जायो गोथारना आंखौ गिदों माने बे जाबाय फंबाय हा लेंग्रा जादों लासै लासैलै होनबा आगान दोनो लेंग्रा जाबा खस्थ' मोनगोन ना इयो फिनबेसे हालौनो बावनांगौ फिनबेसे हालौबावनांगौ फिननै फिनबा जाबाय नै एकदम बिराद गोसो थादों सोरबा सोरबा मोजां मोनो ना खोनाबायना बर'नि हारिमुनो बियो मा होनो हालौनानै खदाल जावनानै माइ गायनानैया बे जाबाय बर'नि मोनसे कालसारनो गोदोनिफ्रायनो परम्परा बियो आबै आबौनिफ्राय फैनाय आं ओरैजाय नै मै होग्राफोरजों एसे रायज्लायनोसै ओरै सासेया दै बारना खोथिया लाना फैदों आमायनालाय मा नाम मोसौआलाय अबे मासे लाले
बेलाले बे खुसुं आदसा नोंनालाय बबे मासेया मा मा खारला मासे गोसोम मासेनो बिराद बलदथारांनानै बलदथार ना मोसौनि बेना बिराद बलदथारनो मोसौआ बलद मार बेना आदसा